बतझरनि MCLA मनमुन ब्रह्म बिथाङा लामा जौगाखां खामानि मावदों। क'क्राझार जिल्ला बतझरा महकुमानि सिङाव थानाय टिपखाइनि बेन्दोंआव थानाय तुलसीजरा फाट से गेवलां बाजारनिफ्राय दुब्लि फोथाराव थांनाय लामाया जोबोद गाज्रि थासारियाव दं। गामिनि सुबुंफोरा जोबोद खस्थ'नि गेजेरजों थांलाय फैलाय खालामनो गोनां जाबोदोंमोन। मख'नो गोनांदि गामिनि सुबुंफोरा 1 नं बतझरा MCLA मनमुन ब्रह्मखौ लोगो हमनानै लामानि जेंनाखौ फोरमायो। लोगो लोगोनो मानगोनां MCLA मनमुन ब्रह्म बिथाङा गावनि MCLA फान्डनि रांजों बे लामानि जेंनाखौ बोस्रांनो 2 लाख रांनि पेकेजजों अन्थाइ बाला खोहोनाय जायो। आरोबाव खाफाल मोजां बे तुलसीजरा फाट 3आवनो 3 लाख रांनि मोनसे लामाखौ बेखेवबावनाय जायो। मख'नो गोनांदि बे लामाया रायजोनि ससान घाटनि थाखाय जोबोद गोनांथारनि थाखाय बे स्किमखौ हमनाय जायो। लोगोसे गुबुन गामिजोंबो फोनांजाब लामा, बिनि थाखायनो 3 लाख स्किमजों मावफुंनायनि लामाखौ बेखेवना होयो। लोगोसे गामिनि बोराय बुरिफ्राबो गोबां बाख्नायदों आरो गोजोननाय जासिदों MCLA मनमुन ब्रह्मखौ। जोङो फाइनान्शियेल इयार 22 आरो 23 बेहाय MCLA फान्डनिफ्राय तुलसीजरा गामियाव ससानाव थांग्रा बे लामाखौ आं बेखेवफैदों। जोबोद दरकारि लामा, हाग्रा सिंजों थाङो बलेते, ससानजों थाङो बलेते जोंनो बयनिबो दरकारि। दा एसे खम एमाउन्टजोंबाबो बे लामाखौ जाफुंथाय जाहोनो थाखाय आङो रायजोफोरखौ खावलायगोन। आरो जों एनाफ नङा बे फान्डा MCLA एरिया डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखाय जोङो बोसोरिकिया जे फान्ड मोनो बे एनाफ नङा। बोसोराव जोङो 50 लाख थाखाल' जोङो इउटिलाइज खालामनो मोनो, बेखौबो रेगुलार नङा। गतिके जिहेतु एबार UPPL सरकारा BTCआव दा बर्तमाननि सरकारा मोनसे एरियाखौ डेभेलप खालामनायनि थाखाय जेबो स्पेशल पेकेज माब्लाबाबो हराखै बे कयेक बोसोराव। गामि सिङाव उन्नतिया स्तब्ध जानानै दङ, बन्द जानानै दङ। गतिके जाखिनि आंनाव फान्ड दङ बेजोंनो आङो गामि ओनसोलखौ आङो उन्नति खालामनो नागिरदों। रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बे 50 लाख थाखाजों बोसोराव जोङो हेफाजाब होफानो हायाबाबो जाखिनि हायो बेखौ आङो इउटिलाइज खालामनानै रायजोनि हेफाजाब होनो नागिरदों। गतिके आं बेखौनो होननो सानो जे BTC सरकारा MCLA फान्डखौ समय मथे रिलिज खालामनानै होनांगौ आरो मोनसे समस्तिखौ MCLA 50 लाख MCLA फान्डजोंल' मोनसे समस्तिनि रायजो राजानि उन्नयनखौ सुफुंसार होनो हाया। गतिके MCLA फान्डा बारायनांगौ। कमप्लिटलि फेइलार, रायजोनि खुनु आसा आशंका पुरन खालामनो हायाखै। रायजोनो नांगौखिनिनि बेसिकखौ बिसोरो होनो हायाखै, प्रभाइड खालामनो हायाखै। MGN नारेगानि काम निस्तब्ध। आरोबाव PWD नि जेसेबां उन्नयनमूलक काम जानांगौ बियो निस्तब्ध। गतिके बतझराया कमप्लिटलि उन्नतिनिफ्राय निस्तब्ध बन्द जानानै दङ। आरो अइन समस्तियाबो बेबादिनो 40टा समस्तिया गासिबो 40टा समस्तिनि रायजो राजाया नैबे सरकारनिफ्राय UPPL सरकारनिफ्राय बन्सित जानानै दङ उन्नतिनिफ्राय। मोजां मोनदों आरो माथो गोजोननाय मोनदों। गोबाव समनिफ्रायनो बेबायदि थासारि दंमोन नामा? जों थैलायलांसिबो दासिमबो गैया बे लामाया ससान खालिबाबो। आरो जोंनि गामि थाबायग्रा लामा दिनै बानायना होबाय बायद'। दे जोंनि फिसाफ्रा जा होलाङो जोंनो बेनो थैसिगौ। लामाखौ मोजां खालायना होलाङो नुयो गोजोन फिसाफ्रा रामैनो मोनजाथों। नैबे जोंनि बे तुलसीजरा गामिनि तितस खन्द'आव दा गोग्लैसोना थानाय BTC आफादनिफ्राय बे लामाया जायाखैमोन। दा मनमुन बायद'आ नायसननानै बे लामाखौ दिनै परिस्कार खालामनो थाखाय बे आखायाव लाबाय। दा जों बेखौनो दा साबायखर बावबाय आरोखि रायजोनिफ्राय।